आलायखुंग्रि ना बेथ' बाजेटआ बिराद बुरजा खोमा खै क्ररनि होनदो बाजेटआ ओरैनो जायनाखि जा इन्जिनियारिया हिसाब खालामनो मथे 2 कौटिनि बाजेटमोन आरो बे दा गुड आफ्टारनुन लोगोफोर बेलासिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो गुगामुग हालामनि सिङाव थानाय नलबारि होननाय एरियायाव बेयाव जोंनि गुगामुग हालामा ओरैबायदि मोनसे गिदिर आलायखुंग्रिनि मुङाव बाथौ थानसालि लुदों जाहाथे लोगोफोर आंखौनो एसे देखायनायजों लोगोसे जोंहा आलायखुंग्रि बाथौ लुफुं आफादाव बिबानाव थानाय सासे आदाजों एसे रायलायगोन। आदा नोंथांनिफ्राय फंनैसो खोथा मिथिनो लानि नैबे आलायखुंग्रिखौ जोङो बेसेबांखिनि गामिजों लुनो थाखाय आखायाव लादों? दा जोंनि गगामुग आनसलिक हिसाबै दा फ्राय जोंनि बाथौ सिबियारिफ्रा 63 दं आरो गामिया ना बाथौआरिफ्रा बेनिफ्राय दा नैबे आलायखुंग्रि बेथ' बाजेटआ बिराद बुरजा खोमा खै क्ररनि होनदो बाजेटआ ओरैनो जायनाखि जा इन्जिनियारिया हिसाब खालामनो मथे 2 कौटिनि बाजेटमोन आरो बे दा ओमफ्राय बाद बाखि दा जेनाखि लुबाय बेसे थांगोन बे अनुमान गैथ'आ आरो जिखुनु 2 कौटिनि बाजेट होननानै एस्टिमेट बानायदों आरो हय बाराबो थांनो हागौ बा बेयावनो जाहैनोबो हागौ आरो ना बेनिफ्राय बै न'खौ लुफुंनायाव सोरनिबा मन्त्रि MLA MP फोरनि माबा मोनसे अनसुंथाइ हिसाबै मोनदों नामा? बेबायदिथ' गभर्नमेन्टनि जेबो अनसुंथाइ गैया खिन्थु पार्सनेल हिसाबै जोंना फार्स्ट जायनाखि जोंहा खुन्था जोंहा जोंनिनो धेमाजि डिस्ट्रिक्ट समस्तिनि जोंहा मानावगुद जोंहा MLA फैदोंमोन जायनाखि इडुकेसन मिनिस्टार बिथाङा गाव एसे होलांदों आरो रनज बेगुसारा ना पार्सनेलसो होलांनाय आरो खिन्थु बिदि सरकारि माबा मोनसे एस्टिमेट बिदि फैनाय गैया आरो दासिमबो गैथ'वा बेबायदि आरो बेनिफ्राय बे आलायखुंग्रिखौ 2 कौटिनि बाजेट होमबा बेखिनि फैसाखौ नोंथांमोना बबेनिफ्राय मेनेज खालामबाय दं दा ना कालेक्सन खालामदों नामा गामि गामि? धोरोमारि हिसाबै जों गावनि धोरोमखौ जायनाखि सुबुंफ्रा मोजां मोनदों दा मोजां मोननायनि गेजेराव सोरबा जायनाखि सार्भिस मावनाय बा बिजनेसमेन बिथांमोना नैबे खुन्थिया थंसेनि जेनेबा अनसुंथाइ हरदों आरो बेबायदिनो गोबां जोंहा सोरबा सिमेन्ट अनसुंथाइ हरदों सोरबा बाला अनसुंथाइ हरदों बेबायदिनो अनसुंथाइ हरदों आरो दा गामियारिनिफ्रायबो फ्राय न'खराव जोंहा ओरैनो अनसुंथाइ हिसाबै बोसोराव 1200 हिसाबै जेनेबा मासाव 100 करि बिदि सिस्टेमाव हरदों आरो खै बोसोरनि लादों होनदो जेनेबा बुंनायाथ' जेनेबा बोसोरथामनिमोन कालेक्सना बोसोरथाम जागोन आरो ना सिस्टेमाव होन्दोंमोन आरो दा बोसोरथामाव हाहैनाया एसे हमभब नुदों जायनाखि जोंहा बोथोरनि कन्डिसनाव मोजां नङा दैयाबो जोंहाथाय 1.5 बोसोर 2 बोसोरानो थांसिगोनानो हाखरानो दासिमबो कमप्लिटआनो जायाखैना आरो एसे गिदिर सिस्टेम जाहैबाय ना ओंखायनो 1+ माबा जाहैगोन नालाय ओंखायनो एसे हरग्राफ्राबो एसे जेनेबा एसे स्ल'यै हरनाय बायदि जाहैदों आरो अनसुंथाइ हरग्राफ्राबो बेनिफ्राय मोनसे खोथा सोंबावनो लुगैयो आङो दा जिखिनि 63 गामि ना बे गामिफोरनिफ्राय नोंथांमोना कालेक्सन हिसाबै मोननाया लेजि जादों नामा? एसे बेबायदिथ' नङा फ्राय बेबायदि सिस्टेमावबो जायो बुंनो थाङोब्ला खिन्थु किसुमान जायनाखि अनसुंथाइ हरनाय दा अनसुंथाइ हरनायनि जेनेबा अभार एंसि जेनेबा डिमान्ड सिस्टेमावथ' जों थांनो हाया नालाय दा डिमान्ड सिस्टेम जुदि थाङोब्ला एसे गोसोआव गाव धोरोमारि एसे फोथायनाया एसे उसुबिदा जायो जायनाखि अननानै हरनाय दा दिनै गैया गाबोन बिदिनो हरदों आरो हरनाया माने हरगासिनो बेबायदि आरो माने जेनेबा हरथारा होननानै बुङाखै आरो ना खुनु मोनसे गामिया बिदि गैया हरनायाव किसुमान गामिफ्रा लेट जादों बारु ना गामिनि मुंखौथ' बुंनांला होमबाबो हरनायाथ' आं मिथिनायाव एसे लेट जादों किसुमान गामिफोरा बेनिफ्राय बेनि गेजेराव आरोबाव बेबायदिनो गुबुन हारिनि गुबुन धोरोमनि मानसिफोराबो बेबायदि सोरबाया खुन्था थंसे बेनिफ्राय सोरबाया बेबायदिनो सिमेन्ट इथा बेबायदि अनसुंथाइ होनाय दं नामा? दङ ना बे जायनाखि जोंनि जायगानिनो सोरबा सोरबा बिजनेसमेन सोरबा सोरबा LIC एजेन्ट बिसोरो हरदों आरो खुन्था थंसे बेबायदिनो हरदों आरो सोरबा सिमेन्ट हरदों सोरबा रड हरदों बेबायदि हरदों आरो ओमफ्राय खुन्था थंसेयाव बाजेटखौ बेसेबांसोनि हिसाब होनाय जादों? स्टेटमेन्ट मथे नायोब्लाथ' फ्राय 30,000नि बारा थाङो आरो दा जायनाखि जोंहा एसे
खम सिस्टेमाव लानाय जादों आरो 25,000सो बिदि लादों आरो खुन्था थंसेयाव जोंनि जेनेबा साननानै रायज्लायनायनि गेजेरजों 25,000खौ लादों आरो माने किसुमाना आं खुन्था थंसे होगोन होननानै माने बेबायदि सिस्टेमावबो लानाय दं आरो ना बेबायदि अनसुंथाइ हरनाय नङाबाथ' 2 कोटि थाखायाबो जोंनि बेखिनि 63 गामियाव खांनानैथ' बा अनसुंथाइ हिसाबै फैनायाथ' आंनि नुनायाव माने हय जाजोबनोबो हागौ बा जाजोबाबो जानो हागौ आरो ना बेनिफ्राय बेनि गेजेरावनो आं नोंथांमोनखौ फंनैसो बिबानाव थानाय हिसाबै सोंनो सानो नोंथांमोनाथ' दिनै गोबां खस्थ' खालामबाय बोसोरनि जानोसै ना नोंथांमोनाथ' ना गेजेरनिफ्राय माबा मोनसे थाव सोनाय हिसाबै लादों ना साहा खरसा माबा माबि लादों नोंथांमोनखौथ' दिनै बेबायदि जेबो थाइसेबो खरसा लायाबासिनो नोंथांमोना दि रायजोनि थाखाय बा बे सिबिसालि लुफुंनायनि थाखाय नोंथांमोना गोबां खस्थ' खालामदों बेनि गेजेराव नोंथाङा माबाफोर बुंनो सानो नामा रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसेथ' जेनेबा जों धोरोमारि हिसाबै जानाखि जों गावनि धोरोमखौ मोजां मोननाय नालाय जों जायनाखि गावनि बर'नि धोरोम हिसाबै जोंना बाथौआनो नालाय दा बिनि हिसाबै जों जेनेबा बबेबा मोनसे गोजान जायगायाव थांनायफ्राव माबा मोनसे थांखायो हमनानै ला बेनिफ्राय डिब्रुगड़ हक गुवाहाटि हक बा क'क्राझार हक थांनायावथ' थांखागोन खिन्थु जायनाखि जों लकेल एरियायाव गिदिंनायाव जों दिनैसिम लायाखैबो आरो लाफेराखैबो आरो जेनेबा धेमाजि एरियाखिनियाव जों बेखिनियावनो जेनेबा थांलाय फैलायाव ओमफ्राय गाव गावनि पकेटजों गारजोबनाय आरो जों गावनि हिसाबै श्रम दान होनाय आरो बे सिस्टेमाव दं ओमफ्राय मोनसे खोथा माने मानसिफ्रा सानो दै गोबां मानसिफ्रा 63 गामिनिफ्राय हय बेयाव नायफैयाखैबो जानो हागौ बिथांमोना सानोदि जोंथ' फैसा हरबाय दं दिनै मानो जाफुङाखै बेनिफ्राय नैबे दैफोरा जेनेबा बाउन्डारियाव गुथे दै गोजाना दिनैसिम दै लोमनानै दं मानि जाहोनाव लोमदों थाखा फैसा फैनाया खम जादों ना दिनैसिम नोंथांमोना थाखा फैसा गैयियाव बिबानगिरि जानानै बेफोर जायगाखौ फिलआप खालामनो हायाखै नोंथाङा बिनि गेजेराव माबाफोर बुंगोन नामा जेनेबा जायनाखि जोंहा अनसुंथाइ हरनाय बे अनसुंथाइ हरनाया फ्राय बे न'नि बाजेटआनो गिदिरखा नालाय दा बाजेट गिदिरखाय जोंहा नैबे आर्ट फिलिं दङ बेखौ आर्ट फिलिंखौ जों मावनो हाखायाखै आरो जोंना सिगाङाव बारा एसेबां बेबायदि नङामोन नैबे जायनाखि जोंहा खाथियाव नोंलबारि थांनाय लामा दङ बे लामाजों ओरै मोनसे नाला दंमोन बे नालाया फ्राय ओरै होथेनाय जाबाय नालाय होथेनाय जानायखाय दा दैया थांला दै थाङैखाय बे दै अभार जादों बेबायदि आरो दा बिनि थाखायनो एसे दा जोंहा मावनो गोनां जायनाखि मिस्ट्रि बिसोरबो दा गैथ'वा साननैसो उनाव फैगोन दै रानबा नाथाय दैनि प्रब्लेमनि थाखाय दा मावनो हायाखै आरो दा खुन्था कमप्लिट जानायमोनब्ला गोजौआव मावनो हागौमोन दा खुन्थायाबो कमप्लिट जायाखै नालाय दा बेखायनो एसे दोनथ'दों आरो बेखौ मावनायखौ ओमफ्राय जेनेबा गोबां गामिनिफ्राय अनसुंथाइ हराखै नङा हरदों दा बिनि गेजेरावबो नों दा खुन्था थंसेयावनो जुदि नोङो सिङाव हाया जुदि 7 फुट फबखायोब्ला जायनाखि मोनसे खुन्थायाव फ्राय बुंनो थाङोब्ला सिंनि फाउन्डेसनावनो फ्राय 8 बेग जाखादों आरो सिंनि फाउन्डेसन आरो खुन्थाया जुदि 7 फुटसिम जुदि दालायोब्ला दाथ' गोबां थांगोन बेबायदि आरो हमना ला मोनसे खुन्थायावनो फ्राय गोजौसिम फ्राय 15 बेगसो जाफ्रामनाय सिस्टेमाव फैदों आरो जेनेबा सिङाव 6 फुट आरो गोजौआव 6 फुट आरो बेखिनि बेनिफ्राय मोनसे खोथा जोंथ' सिबिसालिखौ फिसा फिसौ लुनानैबाबो जोङो सिबिनो हायोना खिन्थु दिनै इयाव 2 crore बाजेट लानानै जोङो बे सिबिसालि आलायखुंग्रि बाथौ सिबिसालिखौ लुनो थाखाय आखायाव लादों बेयाव सोरनिबा थुलुंगानायाव लुनाय जादों नामा एसेबां गिदिर सिबिसालिखौ ना इयुन जोलैनि थाखाय माबा मोनसे सिन थाथों होनना लुनाय जादों नामा जेनेबा बे धोरोमसालिया जों बर' हिसाबै मोनसे जों सानबाय थायोमोन आरो गोबां जोंनि गगा मुगायाव सान्थौगिरिफोर दं सानबाय थाखायोमोन माने जों बायसान्स जुदि माबा मोनसे मिथिंगायारि जुदि खैफोदजों जुदि माबा मोनसे जाथाय जानानै जुदि गोमोरलाङोब्ला जाहाथे बे मन्दिरा बे जायगायाव बर' दं होननानै माने बेबायदि गालांनो होननानै नेरसोनथि हिसाबैसो माने सानबाय थादोंमोन सिगाङावहाय सिगां जेनेबा गामिनि फिसा फिसा धोरोमसालिथ' दंखायोआनो दा बिनि गेजेराव जों गगामुग आनसलिकआ गगामुगआ जों सानबाय थादोंमोन गोबां बोसोरनिफ्रायनो मोनसे हिस्ट'रिकेल जेनेबा मन्दिर बा हिस्ट'रिकेल माबा मोनसे मिथिंगायारि जाथाय जायोब्लाबो माबा मोनसे जेनेबा इयुन जोलैयाव माने रिसार्च खालामनो हानाय माने बर'फोर बे जायगायाव दंमोन होननानै माने सिनायथि हिसाबै जों बे सिस्टेमखौ बानायदों आरो दा बेबायदिनो गोबां जोंनि धोरोमारि सान्थौ जायनाखि जोंनि गगामुग हिसाबाव जायनाखि जोंहा बाथौ धोरोमनि सान्थौगिरिफोर दं बिथांमोना सानबाय थादोंमोन दा साननायनि गेजेरजोंनो थांनाय बोसोरनि सिगां बेबायदि गायसननाय जादों आरो बेबायदि
माने गुते सुबुं माहारिया थैनानै थाङोब्लाबो फैगौ जोनोमाव जेरै श्रीलंकायाव राबननि न' दं बेबायदिनो माने गोदोनानै थाङोब्लाबो बै मोनसे जोनोमफ्राव जावनानै मोनोब्ला साइन्टिस्टफ्रा रिसार्च खालामनानै मोनगोन दि बेयाव बर'नि मोनसे नेरसोन दंमोन मोनसे समाव बेबायदि नेरसोन हिसाबै जों सुबुं माहारिया थैनानै थाङोब्लाबो माने साइन्टिस्टफ्रा बिजिरनानै मोनगोन दि बेयो बर'नि मोनसे जायगामोन सिबिसालि दंमोन होननानै मिन्थिनो थाखाय बेखौ लुनाय जादों आरो ना दे जागोन दे बिदिब्ला ना जोङो स्कुवार केसे नायना लानि बेनिफ्रायनो स्टार्ट खालामनोसै दे नैबे जाहैबाय फ्रन्ट साइडनिफ्राय देखायलांनि नै वाला माने बेनि सायावसो भिम थागोन हायानो बेसिम गोजौ जाखागोन ओमफ्राय ताला मोननै जागोन नालाय बिल्डिंसो नालाय नायना लाबानो जाबाय नै बे जाहैबाय बाउन्डारि नै बेनिफ्राय ओरैजाय नाय नै दैया हा खोथ'यैनि जाहोनाव दैया बेबायदि जाना दं आरो ना नै नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय बेनिफ्राय बाउन्डारियाथ' बेनो जाहैबाय बिराद गुवार दै आङो बाहेरजों देखायजोबा बेनिफ्राय सिंनिफ्राय खावसे देखायगोन एसे देखायबावनि बाहेरनिफ्राय बाहेराथ' जाजोब्बायानो ना बाहेरा जाजोब्बाय दा ओरै सिगाङावहाय माबासो थागोन नालाय थागोन नालाय बेनि आथ' डेक'रेसन दंबावो जेनेबा बाहेरनि वाला जाजोबखाबाय ना सिम हा थागोन नालाय सिम जाहैबाय आरो बेनिफ्राय भिम जानानैसो माने माबायानो फ्लरा इसिम जाखागोन ना हा खोनाया इसिम जागोन आरो ना बायसान्सनि थाखाय बानायखाबाय आरो बायसान्स लामा गिदिर फैयोब्ला बेबायदि आरो हाखौ देनाय जों गोजौ होनांसिगोन बाउन्डारियानो बाहेर साइडआथ' कमप्लिट जाबायानो बिनिफ्राय भिम थागोन नालाय बाहेर साइडखौ इटा गाथिथ'नाय जानाय नंला बिनि सायाव भिम खाग्रोगोन खोमा ना बिनि सायाव भिम खाग्रोगोन बेनिफ्राय ओरैजाय बेखिनियाव होथ'नाय जायाखैना ओरै थुक दंना नैयाव माने थुक थागोन आरो ना मन्दिरनि माबायाव थागोन ना मन्दिरनि सिम्बुला मन्दिरनि खर'आ बेयाव थागोन नालाय नैबेखौ होथ'नाय जायाखै आरो ना बेखिनि एरियायाव थागोन ना जेनेबा बेखौ थुक होगोन नालाय बेखौ माने बराबर वाल होनाय जाथ'वाखै बिदिब्ला जोङो सिंनि नुथायखौ एसे नायना लानोसै थलाय सिङाव नायहैनि नै लोगोफोर नायना लाबानो जाबाय बे सिंनि नुथाय नै खुन्थाया बिराद गिदिर गिदिरखा आरोना दहायथ' बुंदोंल'मोन नालाय देखायथ'वाखैमोन दा देखायबाय नै बिराद गिदिर गिदिर खुन्थाया ओरैजाय नायना लाबानो जाबाय बियो बिथोरनि नुथाय दै नै किसुमानखौ हाखर जावनानै नै बेबायदि दोनथ'दों आरो ना बेनिफ्राय बेयावथ' ढालायनाय जाथ'वाखै दैबो दङ नालाय बेखौ माबाजों JCB जावनाय जादों ना सिगांखिनियाव जावाखैमोन नाथाय बुफायनायाव एसे अन्थाइ गोलैनायाव JCB जावदों ओमफ्राय सिंखिनिया फ्राय मानसियानो बानायनाय आरो एसेल' जावदों JCBजों सिंनि 1 फुट 1.5 फुटसो मानसिया जावदों इयाव न' दंखायोमोन ना बाथौ मन्दिर दंखायोमोन ना गोबाव जाखाबायमोन ना इयो माबाया सिगांनिया 1975 ना मा खोमा 1986 ना माथाय होमबाथ' बिराद गोबाव जाबायना
50 बोसोर जाबायनि बारबायसो होननाय खोनादों। इनिफ्राय माबाफ्रा इनि हानि डकुमेन्टसफ्रा क्लियार ना? डकुमेन्टसआथ' दा फरेस्ट लेन्ड एरिया गोलैयो नालाय लामानिफ्राय फरेस्ट लेन्ड एरिया गोलैनायाव दा माने एफासि रानगासिनो दा बावैनो मोननो थांगासिनो आरो माने जेनाखि गभर्नमेन्टआ जेब्ला होगोन अब्ला मोनगोन आरो जों एफासिखौ जेनाखि जोंहा लेखाफोरखौ जा साबमिट होखाबाय ओजोंनिफ्राय रानबोगासिनो बेबायदिनो जोंनियावबो लास्ट स्टेपाव फैगोन नामा बेबायदि आरो खै बिगा इयो गासै ओमफ्राय हिसाबाव सिगां 2 बिगामोन दा 2 बिगानि एसे खम जानानै दं माने लामायाबो ओरै फैबाय नालाय लामाया फैबाय नारबोनायाव एसे लामाया गुवार जानायखाय एसे खम जादों आरो 2 बिगा ओमफ्राय 2 बिगायानो दंफ्रामो आरो एसे खम ओरैबो लामा थाबाय ओरैबो लामा थाबाय नालाय बेबायदिनि थाखाय एसे खम जानो हाया लामानोबो हगारनो गोनां जाबाय होमबा एसे माबाखौ नायबावनि र' सिंनि नुथायफोरखौ नै सिंनि नुथाया बेबायदि आरोना लोगोफोर नै खुन्थाया बेबो थंसे बेनिफ्राय नैयो जाहैबाय फ्रन्ट साइडखै मोनफैफिनबाय आङो नै नायना लाबानो जाबाय खुन्थाया थंबा ना मा दंबायो होनदो बारा दंना सिगांनि मिलायनानै 75 थामोन गासै बेनि गेजेराव माखासे खम जायोना बुरजासिन सोबावनांगौ जायगाखौ नायनानै उनावसो माबाबासो बानायबाय थाबासो मिथिसिगोन आरोना बानायनानै जेथिया खुन्थानि माबाफ्रा कमप्लिट जायो होमबा मिथिगोन आरोना खैथा जायो मोखाङावबो ओरै दंबावोसो अयाव ना अयाव बारान्दा टाइपनि जागोन ना गाखोग्रा नांगोन नालाय गोजौआव सिबिसालिया गोजौआवसो थागोन नालाय दा बेयाव गाखोग्रा नांगोन सिरि नांगोन ना दैनि कन्डिसन नङाबाथाय जाफ्रामसिगौआनो बेनिफ्राय नै राउन्डखौ आङो खनसे देखायबावनि दै नायना लाबानो जाबाय नै एकदम ओरैजाय गोजा राउन्डै नै इसिम बेयो हाबग्रा लामा जाहैबाय होमबा जोङो एसे बे बाउन्डारिनि जिखिनि हाया खालि दं बेखिनिखौ एसे देखायनि दै नोंथांमोननो बेखिनियाव मा मा दं एसे नायना लाबानो जाबाय बेखौबो नै नायना लाबानो जाबाय बेथ' दै जाहैबाय नै बेनिफ्राय नै अन्थाइफ्रा बेबायदि सिनानै थाजोब्बाय आरोना बेखौथ' दै रानबासो बुथुमनांसिगोन नै ओरैजाय नायना लाबानो जाबाय नै अन्थाइया गुथे मिक्सार ना माने माबानायबो बुखावनायबो बुखावनाय गोजा ना ओमफ्राय नैबेफोरो इयो गिदिरा ओइ खुन्था जावनायाव ना नै बेयो बाउन्डारि जाहैबाय नै दैयानो गोजा इफोराव लोगोफोर हांसो राजानि बेनिफ्राय नै बेयाव ओइ फिसा फिसा अन्थाइया बे दं आरोना नै बेनिफ्राय मिस्ट्रिफोर थाग्रा रुमा नैयावमोन नायना लाबानो जाबाय नै दै लोमबाय आरोना मिस्ट्रिफोर थाग्रा रुमावबो नै बे मिस्ट्रिफोर थाग्रा रुम गेसनि सकात तकात बेबायदिनो गारनानै थांनो गोनां जाबाय आरोना खामानिबो जादिया जितिया नै राउन्ड दै गोजा मिस्ट्रिफोर थाग्रायावबो फरमाफ्राबो नै दै सिना थाजोब्बाय बिदिनो राउन्ड दै गोजा आरोना नै लोगोफोर
दाथ' दैज्लां जाहैबाय नालाय मेसेङावसो आर्ट फिलिंआ जागोन आरो ना हा खोनायनि खामानिया नै राउन्ड दै गोजानै tuh lihat ya tuh maka luba oh iya खोनायाखै oh iya iya oh iya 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 oh dong dong grupaव होनाया दा tuh नै एकदम दै गोजा लोगोफोर नै दैयानो गोजा गुति नायना लाबानो जाबाय नै नै इटाखौ एकदम पुरा माबाजों लाबोदोंमोन आरोना पान्जाब बडिजों लाबोनानै बेबायदि जाबना दोननो गोनां जाबाय खामानिया कमप्लिट जायाखै नालाय खनसेजोंथ' जाखाया उनाव आरो लुबावगोन बेनि थाखायनो दैयावबाबो दोनथ'बाय आरोना बे भिडिअखौ बानायनायनि जाहोनानो जाहैबाय जोंना गुगामुग एरियानि जि आलायखुंग्रि बाथौ लुफुं आफादनि बिथां बिबानाव थानायमोना आंखौ एसे खावलायना होनायलाय बेखिनि भिडिअखौ बानायनानै फोरमायनाय जाबाय ओमफ्राय लोगोसेनो आङो जोंनि बे गुगामुग हालामनि जेसेबांखिनि नैबे आलायखुंग्रि बाथौ लुनायाव अनसुंथाइ हिसाबै हरदों जाहाथे नोंथांमोना जेबो गाज्रि मोननो नाङा बिथाङाथ' गावनि खुगाजोंनो बुंखाबाय एसे गोबाव नांगोन गोबां गामिनिफ्रा सम बायदियै मोनफैयाखै जाहाथे बिथांमोना बेयावबो लुनाया एसे गोबाव जादों जाहाथे बिथांमोननि जानानै आङो निमाहा बियो जोंनि गुगामुग हालामनि बाथौ सिबियारि बिथांमोना जाहाथे रावबो बिथांमोनखौ गाज्रि मोना आंनिफ्राय बेखिनिखौ खावलायनाय थाबाय लोगोसेनो आंनि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेल नायगिरि रायजो राजा गासिबखौबो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय जाहाथे बे भिडिअखौ होनायनि थाखाय नोंथांमोना जेबो गाज्रि मोननो नाङा गुबुन गुबुन धोरोमनि जानानै आङो बे भिडिअखौ बानायनानै होनायनि जाहोनानो जाहैबाय आं एसे सिगाङावनो बुंखाबाय जाहाथे जोंनि गुगामुग एरियानि बाथौ सिबियारि बिथांमोननि थाखाय बिराद गोनांथार बेनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना होमबा लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरो जुदि नोंथाङा बोरैबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै अपसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर जोबथारनायाव गासैनिसिम खनसे थेंक इउ गोजोन्थों एसेनोसै